आयेनारि आरो फाइनान्सियेलि आरो बेवहायनो गोबां जोंनि बिगियाननि दैदेनगिरि बिथांमोन आरो बेवहाय दुग्रा बिथांमोन बुंनो थाङोबाथ' जोङो सिनायलायजोबखानाय बा जोंनि बिदा फंबाय गासिबो जों लोगोलायखानाय जों माखासे समाव जों एसे गोजान दंमोन जेरै आदा नेलसन दंमोन जोङो सिनायलायखाजोबनाय जेनेबा खोथाया बेनो जेनेबा जोङो एसे गोजान थानायखाय जों गावखौनो गाव एसे बेलेग मोनो बा एसे जों जेनेबा कुइसनारियास जागोन नङा होमबा जेनेबा एक्सनि सारेन्डारनि बेफोरनि केसखौ जेनेबा बिथांमोननि केसखौ जोबगोन ना जोबा बा लागोन ना लाया बेफोरबायदि खोथाखौ बुङाखै होनबा एक्सुवेलि बे केसा जोंनि इसिबां एक्सआनो जा बा सारेन्डारानो जा बे केसा जोबबावो आरो बेवहाय माने सारेन्डारनि बाथ्रा गैया बा एक्सनि बाथ्रा गैया बे बे केसा एकर्डजों थांखानांगौ आरो बे केसा एकर्डजों थांखागोन बे जेनेबा साप'ज जोंहा ओरै नोंथांमोना केसखौ माबा होआखै नङा होनबा लिस्टफोरखौ हराखै बे केस लिस्टखौ थाबै हरनांगोन आरो बे केस लिस्टखौ जोङो थाब मोनोब्ला जोङो जोंनि बिटिआर माखासे दैदेनगिरिफोरनो जों होनोसै आरो होमबा आरो मोनसे जोंहा बुंबावदों माबा होनदों मोनसे गासिबो थिगानो बिसिनि टेस्टनि इस्यु नङा आगोलाव जों दाख्लि बेवहाय थांदों सेन्ट्रेल जेलाव ओरैनो सेन्ट्रेल जेलाव 57 जन माने जोंनि मावथिफोर दं बेवहाय रन्जन नाम्बार सार बिथांखौ लानानै एक्सुवेलि बिथांमोननोथ' जों ड्रेसखौ हैनांगौ आरो हैखानांगोनानो जेरैखि जाया पलिसि खालामनांगौब्लाबो जों गभर्नमेन्टआव एसे जोङो माबा खालामनो नागिरदों थारमाने बुस्थुआ गभर्नमेन्टनिफ्राय एसे जोङो बिनानै बोरै हायो जों नारसिननानै प्रेसार खालामनानै जोङो जेरैखि जाया बे ड्रेसनि इस्युखौ जों हैगोन बे जिनिसखौ जों लादों जिखुनु जाया जोङो नैबे इउनाइटेड फार्मखौ जों दानो गोसो गैयामोन आरो दानायनिखौनो प्लान गैयामोन एक्सुवेलि बे एकर्डआथ' इन्डिभिजुवेलसो जानाय नङा होमबा एकर्डआ इन्डिभिजुवेल जानाय बा नोंथांमोनहा आगोलाव सारेन्डार जादों बा जों जायाखै बिनि बाथ्रा गैया एनडिपिजों जानाय मोनसे बर'नि मोनसे एकर्ड बे एकर्डखौ जितु जोङो साननो थाङोब्ला बे एकर्डआ मोनसे बिराद मोनसे गिदिर सलुसन आरो बे एकर्डआ मोनसे बिराद जोंनि थाखाय मोजां एकर्ड दा बे एकर्डखौ जोङो बुंनो हायो बारा जेनेबा साप'ज बे एकर्डआ जोंनि थाखाय माखासे बेलायाव जोङो थगायजानाय बायदि बुंनो हायो एक्सुवेलि बेनिखायनो जोङो दा सिन्था खालामनांगोन जे जोंनि एनडिपिखौ जोङो एक्स एनडिपिखौ जोङो इउनाइटेड फार्म जोङो मोनसे दानो हाबायब्ला जों मोनसे बिराद मोनसे मोजां आगोलाव जोङो एक्स माबा जेनेबा साप'ज जोंनि जेनेबा सारेन्डारफ्रा माने एनडिपिनि माबायाव गैया बायदि मोनसे गावसोरखौनो सानो नङा होमबा दा बे खिन्थु बे जोंनि थाखाय गोरोन्थि जादों खिन्थु बुस्थुआ जाहैबाय जों मालायनि लामायाव मालायनि माबायाव पलिटिक्सआव जों थांनो गोनां जादों गावबागाव माने जानो थाखाय उफाय गैया बेबायदि आरो ओंखायनो दा जोङो इउनाइटेड जों दानो हाबाय जोङो बेवहाय खुनु माने सारेन्डार खुनु माने एक्स एनडिपि जाजोबबाय जों ओमफ्राय खुनु सारेन्डार बा माबा मोनसे गैला जोंनि एक्स एनडिपि जों बे खोथाखौ सिन्था खालामनांगोन बुंनो थाङोब्ला जोङो बे माबाखौ जों दानो गोसो गैयामोन खारनानो जाहैबाय जिहेथु जों ओरैबायदि माने बेफोर खालामनानै अनेक भुल मोनबाय जोंनि सेंग्राफ्रा मोननांगौखौ मोनाखै दिनैसिम साख्रि बाख्रि लानांगौ बेफोरखौबो नै बैसोआवनो थांनो लागायहांबाय बेफोर बेलायाव जाय क्वालिफिकेसन माने एसे माने इडुकेटेड मानसिफ्रा साख्रि मोननांगौमोन बेफोरबो गैया दिनै बेबायदि अबस्था दा दिनै जेनेबा साप'ज जोंहा सेन्ट्रेल जेलाव दं
सेन्ट्रेल जेलाव थानायफ्रा बिसोर गनांगौमोन खिन्थु एकर्डजों गनांगौमोन आरो बुंनो थाङोब्ला जोंहा साब एरिया एक्सटेनसन जिहेतु जोंहा माखासे एरियाखौ जों एक्सटेन्ड जानांगौ बेफोर जिनिसाबो दिनै जायाखिसै एक्सुवेलि माखासे बहुद जेंना जेनेबा एकर्डआ जों खालामदों आरो मानो जायाखै खारना जाहैबाय मोनसे इमप्लिमेन्टेसन बे इमप्लिमेन्टेसना जेरैखि जाया जाथारनांगौ सुफुंजाथारनांगौ मोनसे दफायाव थाखानाय बुस्थु बे सुफुंजाथारनांगौ बे बुस्थुआ मानो सुफुंजायाखै खारना जाहैबाय जोंनि जे बिटिआर एकर्ड जानायनि जे दा सरकार बिथांमोनहा दुर्बल होननानै जों बुंनो खारना जाहैबाय बिसोरनि दुर्बलनि थाखायनो दिनै जोङो बे एकर्डनि माखासे इमप्लिमेन्टेसनखौ जों खालामनो हायो बे जिनिसखौ जों सानो जेनेबा सापज रन्जन दैमारि सान जोंथ' 13 बोसोर जाबाय नङा होमबा सोरबा 10 बोसोर जाबाय एक्चुवेलि बे एकर्डजों फैफानांगौ बे एकर्डजों लाबोफानांगौ खिन्थु जायाखिसै दा माने 6 मासनि गेजेरावनो माखासे इमप्लिमेन्टेसना जाजोबदोंमोन नङा होमबा एरिया बारायनाय एरिया एक्सटेनसन बारायनाय बेफोर जाजोबनांगौ खिन्थु जायाखै एक्चुवेलि दा बेयो जोंनि थाखाय बिराद दुखुनांथाव आरो जोंनि बे मोनसे खोथा जोङो आगोलाव जोङो मालाय पलिटिकेल पार्टिजों जोंनि समाज माखासे गावनि मोनजानायनि थाखाय मोनसे पलिसि बानायनानै थानो गोनां जादों खिन्थु दिनै जोङो नोंथांमोनहा जों बयबो साननांगोन जों बयबो साननो हायो आरो जिहेतु जोङो मोनसे इउनाइट जाबायब्ला बा इउनाइटेड फर्म मोनसे जाबायब्ला जोंनि आफादा मोनसे इउनिटि जाबायब्ला होमब्ला जों मोनसे बिराद मोनसे माबा जादों मोनसे बिराद मोनसे सुबिदा फैदों एक्सुवेलि बेनो फिउचाराव जोंनि बर' जाथिनि मोनसे बिराद मोजां मोनसे जाहैगोन बे जिनिसखौ जों मोजां एक्सुवेलि बुंनो थाङोब्ला लास्टलि आं बे खोथा बुङो जुदि जोङो जोंनि जे बे इउनाइटेड फर्मआ जुदि जों मोजां जुदि थांबाय थायोब्ला खिन्थु जोङो लास्टलि जों पलिटिकेलाव जों आखाइ होनो हागोन आरो जों बेखौसो आला जों जुदि जों दा सोरबा जेलाव दं सोरबा केस दं खिन्थु जोंहा पलिटिकेलाव जेबो आखायानो गैया जोंहा जेबो माबा गैया एक्सुवेलि बे बुस्थुआ पलिटिकेलि आखायावसो थायो ओंखायनो जोङो पावार जोङो बे जिनिसखौ जों खालामना लानांगोन आरो नङाबा उफाय गैया जिखुनु दाख्लि माबा जोंना रन्जन सारा बुंदों मोनसे खोथा जेनेबा जों जेल जानाय बा बिथांमोना जेल जादों खिन्थु बेवहाय रावबो पलिटिकेलि मानसिया रावबो गैया बुङाखै दाना बिसोर गनांगौमोन खिन्थु बुङाखै मानो बुङाखै खारना बिसोरो गयोब्ला जेनेबा पलिटिक्सआ एसे बेलेग जानो हागौ बेबायदि मोनसे षड़यन्त्र साननो हागौ बेबायदि जोंहा सानदों आरो ओंखायनो जोंनि बे 57 जन बे जोंनि बिथांमोना गनांगौ जिखुनु जाया एकर्डनि थ्रुयै बा सापज एकर्ड इमप्लिमेन्टेसन बेजों गनांगौ जेनेबा सापज माखासे एरिया एक्सटेनसन माखासे जिखुनु बे खामानिया जाफुंनांगौ दा बे आरो बुंनो थाङोब्लाथ' मानसिफ्रा जोंना एसे बे बुस्थुआ बिराद जोंनि थाखाय मोजां आरो बे जिनिसखौ नुनानै सोरबा नायगिगासिनो दं पलिटिकेल पार्टि मानसिफ्रा ओरैनो जेनेबा सापज नोङो धीरेन दानि दं बा सारेन्डारानो होनबा माबायानो एक्स इन्डियानो जिखुनु जाया एक्स इन्डियानो दिनै गोदाव सोराव जानांगौ बेखौ जोङो खौसेथि खालामफिनाब्ला जोंनि थाखाय बिराद माने दुखुनांथाव जागोन ओंखायनो जों खौसेथि खालामनांगौ होननानै जों ओंखारनाय जादों आरो खारना कुनुदिन माने ओंखारनायनि प्रसेस गैयामोन नैबे बेलायावसो ओंखारदों आरो ओंखायनो बेनो जिहेथु दा जोंहा गुवाहाटि मेट्र' सिटिनि जे जोंहा कमिटि जाखांबाय दिनैनि दिनाव बे कमिटिया जिहेतु माने मोजाङै मावो नङा होमबा आरो जों माखासे सारेन्डारफोरखौबो मोनदों नङा होमबा बे सारेन्डारनि बाथ्रा खोथा दं नङा होमबा जोंनि एनडिपि माखासे आगुनि सेंग्राफोरखौबो जों नुनो मोनदों नङा होमबा जोङो बेखौबो जोङो ज' मोनसे
माबाना गुवाहाटीनि जिहेतु कमिटिफ्रा बिसोरखौ लिंनानै मोनसे सावरायलायनानै बिसोरो मोनसे मोजां मोनसे सावरायनानै स्टेप बाय स्टेप थांनो हासिगोन बे खोथाखौ जों सिन्था खालामदों आरो बे खोथाखौ सिन्था खालामनानै जोङो मावलांनांसिगोन दा बेबायदि कारना जाहैबाय आगोलावथ' खारनायाथ' सेकेन्ड मेथाइफ्राबो खाराखै नङा होमबा गासैबो खारदों एक्सुवेलि बै समाव सिटुएसनानो बिराद गाज्रिमोन बर'नि गेजेराव सा सानजा खोला सोनाब उदालगुरि गायखांनाय ओरैबायदि उसुबिदामोन बेबायदि मोनसे सिटुएसन थांबाय बर'नि गेजेराव नांलाय सुलाय खिन्थु दिनै बेफोर सिटुएसनावनो जोंनि आगोलनि सेंग्राफ्राबो खारदों आगोलनि सेंग्राफ्राबो खस्थ' मोनदों दिनै बे आरो खिन्थु दिनै बुंनो थाङोबा 2022 दिनै 11 डिसेम्बर बे जोङो ज' जानो हाबाय होमबा आरो जोङो एबार आवगायलांगोन होननानै आं आसा खालामो राबाय आरो गाबोन जों दुब्लि दाहैगोन बा सापज जोङो ओरै जों माबायाव दाहैगोन मा होनो काजोलगावआव दागोन उदालगुरि दंबावो टाउनफोर दङ जों दागोन आरो बेखौ जोङो माखासे सम एसे माबानि थाखाय क्रिसमासनि थाखाय जोङो बे माखासे समखौ दोनथ'नानै क्रिसमास बायखांनायनि उनावहाय जोङो लागातार माने जों दानायनि मोनसे सल्युसनखौ जों लासिगोन आरो दा बेनो ओंखायनो आं खावलायबाय जिहेतु जों बयबो मोजाङै बयबो मावो आरो बे चान्स बे सुबिदाखौ जों मोनफैब्लाबो गारनो नांला आरो बुंनो थाङोब्ला माखासे मानसिया गिदिर ओरैबायदि बुंदों बे सिलायालाय मानो बेवहाय प्रेसिडेन्ट जाहैखो मानो थांखो बेफोरबायदि मोनसे खोथा बुंदों जाहैदों आं नाम बुंब्ला थारमाने बेबायदि बुंदों आरो बे सिलाया मानो थांखो मानो प्रेसिडेन्ट जाहैखो गायनो थाबानो जायोमोन ओरैबायदि आरो एक्सुवेलि इउपिपिएलआ बुंदों होमब्ला बिदि मानो बुंदों आरो बिदि मानो गिखो नैबे आरो खिन्थु जोंना मा होनदों जोंनि आनजेन दाया बेबो पलिटिक्सआव औ हाग्रामा ओंखारगासिनो नंगौ इउपिपिएलआथ' ओंखारो आरो हाग्रामाबो ओंखारो दा बियो आरो ओंखायनो बे जोंनि डक्टर दाया सिन्था खालामनानै बोराय मानसि बियो जोंनि बिक्रि जानाय मानसि बियो जोंनि बिदा जानाय मानसि बियो खोथाखौ बुङो आरो आं स्पस्ट खोथाखौ बुंखादों नालाय जिखुनु जाया आं बारा गोबावखौ बुङा जिहेतु जोंहा दंबावो जिखुनु जाया खावलायबाय जोंनि माने सिटि माने जोंनि बे गुवाहाटि सिटिनि जितु कमिटि बे कमिटिया जाहाथे मोजाङै सालायलाङो आंनि सुंद'यै